जिहेतु माइ गायग्रा बान्दो बेखौ खोगासिनो दङ माबायदि हाबा मावदों दायो दाथ' जोङो जोबोद गोजोननाय मोनदों माबोरै गोजोननाय मोनदों होनना बुङोब्ला जोङो बे बान्दोखौ लुफुंनायाव खुनु सरखारनि बिफाननिफ्राय जों थाइसेबो थाखा मोननाय जायाखै जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खांनानै हाजारसे करिया गहरमुरि खांनानै जों बेखौ जथायनानै बे बान्दोखौ 1994-95 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव थांनाय 2024आव जों बे बान्दोखौ लुफुंनानै जों दैखौ लांनाय जादों दा दिनै जा बिथां सांग्रां सारा गावनि गोसो गुवारजों अननानै दिनै बिथाङा लुफुंना होफैनायाव बे बान्दोखौ लुफुंना होफैनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनियानो बबे ओनसोलाव बाहायो नैबे बान्दोनि दैखौ बे बान्दोखौथ' सारा खुंग्रिङानो आपटु रुनिकाटासिम सहैयो बे दैया सेरा बेरा हिसाबै दा बेखिनियानो आरोखि बेनि दैजोंनो आबाद मावो औ नोंथांमोननि जिउ खुंनायाव बे बान्दोआ बेसेबां हेफाजाब होयो होननानै नोंथांमोना सानो जोंनि जिउ खुंनायावथ' A to Z एकनिफ्राय 100सिम बे दैयानो जोंनि थाखाय सोरगो आरो मैदो फाथाल बेनो सिगाङाव नैबे बान्दोआ गैयामोन नामा दा जिहेतु खोगासिनो दङ सिगाङाव गैयामोन जोङो 1994 सनाव होमबा बे हाग्राया बायाखैमोन बिराद गोमैमोन दा बे समावनो जोंनि बान्दोनि दैया खुंग्रेबनि दैया थैयैलाय बे फाथालसाना दैखौ माने लांनो थाखाय लाहार फाहार खालामबोनाय जाखादों आरोखि दा दिनैसिम मावफुंनो हाबाय दा बिथां सांग्रां सारा दिनै आरोबाव जोंखौ मोजां मोननानै जोंखौ अननानै दा बिथाङा दा मावनानै होगासिनो दं मावबाय थालांगोन जोबजासे माबायदि सुबिदा गोनां जागोन बे दैया ना लामाया लामाजोंबो लोगोसे बान्दो दा बे बान्दो लुफुंनाया बे बान्दोआ जाहैबाय जथ'नाखि जेसेबांनाखि हादाननि मानसिफोर दं दा बिथांमोना थांलाय फैलायाव ओरैबायदि माने सुबिदा जाबाय आरो जोंबो खाथि खालानि माखासे पुराना गामिफ्राबो बनलायलायनायाव बेजों बारस'नो आराम जाबाय गारि गहरा माने बान्दोनि थाखायबो सुबिदा जाबाय आरो लामायाबो जाना होबाय बान्दोनि थाखायबो बिराद सुबिदाखासै दा बेखिनियानो दैया साबसिनै थांसिगोन नामा दैया माने एक्सुवेलि दैया दा जोङो थोब्ले माब्लेमोन दा फुरा जाबाय आरो गोदोनिफ्रायनो बे फाथालसानाया नामजादाखा ना बेदरनि थाखाय दा नायाबो जोंनाव एसे दुब्लियावहाय एसे बांसिनै मोनदों आरो दा बे ओंखारलांगोन आरो औ सांग्रां ब्रह्मआ नोंथांमोननो बेबायदि हाबाखौ मावनानै होदों फैबाय थानाय समाव जिहेतु सांग्रां ब्रह्मनो नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जायोब्ला नोंथांमोना हेफाजाब होनो सानो बास जों बिराद जानजि खाफ्राखाबाय बेखौ खुनु खोथा गैया बाहाय बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जों जानजि खाखाबाय जों रायलाय खुमा खांखाबायबो बिनि फारसे दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया दरबैसे गामि दं बेयाव बाहायथ' 17थानि बारबाबो फेले फेथेब 17था बे बान्दोजों 17थासो गामिया बेनो आरो बे चिरां दुवाराव सासे EM दंमोन नोंथांमोना खावलायदों नामा बे बान्दोनि जेंनाखौ बानायनो थाखाय बे फेरेंगाराव बिथां फेरेंगाराव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों जों जयन्त सारनावबो थांदों दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों थेवब्लाबो लोगो मोना अब्लाबो जोङो बे बान्दोखौ रेजिस्टार खालामनायाव जोङो थाखा फैसा गारनानैब्लाबो दा दिनै जों रेजिस्टारखौ खालामनो हादों दा बिथाङा हरद'वाखैमोन दा खालामनो हाबाय आरोखि रायजो राजाफ्रा गासिबो गोजोनबाय बिराद गोजोनबाय रायजो राजाफ्रा खारन आंनो दायथ' लाखायो बे बान्दोआव आंनो सान हर खाथि फैयो बेखिनियानो आरोखि